सम गुथाल आरो कालनि महिमा बे समजों लोगोसे जोंनि जिउआव कालबो फैयो नङा होमबा मबे समाव जोंखौ काला हमनानै लाना थांगोन जों रावबो बुजिनानै मोना मिथिनानै मोनखाया खनियानो काल जे थिग बेबायदिनो जोङो सोर बबेयाव थैगोन रावबो मिथिया मा समाव थैगोन नङा होमबा मायाव थैगोन मिथिनायबाथ' जोङो सोरबा न' गारनाबो बेलेगाव थैगोन सोरबा न'आवबो थैगोन खाबदान जाना थैनायखौ मिथिबा बेनिखायनो बेबायदि थारमाने जोनोमखौबो मिथिया आरो थैनायखौबो जों मिथिया जै जाथों आफा इसोर बोराइ बाथौ गसाइ सिगांग्रो खुलुमहरो नोंखौनो नै दहाय गुरुनि बोसोन खर'आव रुजुनना लाना सुजुनो लाबावलायबाय गियानि जोंमा हे सुबुंफोर आरोबाव खोनासं गोसो होना सम गुथाल आरो कालनि मैया महिमा सोदोमस्रिनि दाहारा अराय खारो थाद'आ जेरै बारा गिदिंबाय थायो जिराय रोङा सम बोथोर कालानो जिबिनि गुदि जाहोन समनि गुथालजों उजियो देरो गोजोन आरो समानो मुलुग सिमि सिमब्रेलाङो जेरै हानि मुसुखा फुजा जोबला गासोमहैयो समनि दाहारजों सोरबाया थैथां गोजावनांदों समनि फाखनाव खायफाया खुंखाय जादों सोरबाया समनि राहाजों गोजोन संसार बारग'नो हाया गासैबो समनिनो मैयाथा समानो जोंखौ मावनो थिनो समानो जोंखौ बोनानै लाङो नङा होमबा सार बे समनि दैदेननायावनो जोङो थैनाय थांनाया जायो समजों सब जालाङो थारमाने दुखु सुखुआ दुखुआबो थाबाय थाया आरो सुखुआबो जेब्लाबो थाबाय थाया गिदिंबाय थायो आरो इसोर थारमाने बेनिखायनो सुबुंनि जिउआ जेब्लाबो दुखु दाहाया जोबनो थाङा होननानै बुंखादों जे इयाव बुंदों सम बोथोर कालानो जिबिनि गुदि जाहोन होननानै बुंदों जे आं दहाय फंसे बाथ्रा बुंखालांदों जे थैनायखौ जों मिथिया जोनोमखौबो जोङो मा समाव जागोन रावबो बुजिनानै मोना आरो थैनायखौ जों महा थैगोन बेखौबो मिथिया बेनिखायनो बै मोननै बुस्थुखौ समानो दैदेनलांबाय थायो होननानै बुंदों आरो बेखौ होनना बुंदों जे बारग'नो हाया गासैबो समनिनो मैयाथार समजों लोगोसे रावबो बारग'नो हाया जे एसेबां बोसोरनि एसेबां दिननि एसेबां दान एसेबां खमाय बेखिनि समायाव नों थैगोन सोर बुंनो हानो नङा होमबा न'आवनो जोनोम मोनना न'आवनो देरबाय लावबाय न'आवनो थैनांगौमोन नङा होमबा थैलांनाय रुंसारिया बिदिनो बेलेगाव थैनाङाखै होमबा थिग बेबायदि खिन्थु बेखौनो होनदों आरो महा थैनांगौ महा मा जानांगौ खुनु माबा सोरबा आरामै थैदो सोरबा खस्थ' जाना थैदो बायदिसिना आरो कालनि
माबानाय हे फिसाफोर साननो हागौ कालामा बेलाय काला महर गैया नुसुआ गोहो बुंबाय नाथाय बे सर्ब शक्तिमान साग्लोबसा रावनिबो गेजेर नङा जेरैबो गोराथार दा बै कालखौ जों दाख्लै हमना मोननै मोनबा बिखौ जों मिथिग्रावनो हमना बुथारना दोनगौमोन हा जोबना बुथारना दोनगौमोन काला जमनानै थायो रावखौबो नाया इनो काला जेरै सिजौ बिफां रावखौबो रायदावा थेवबो कालनि आखायाव गोग्लैखागोन जेरै अरनि सोराङा एम्फौ गोग्लैगोन कालनि गोहोमजों रावबो बारग' हाखाया जेसेबां दुथां बोलो जेरैबो उदायखाया बोलालाय मा बाहायनो मुलुगाव जाय जेखि जोनोम मोना मानो थेवबो बे मोनखानांगौ कालनि मोखां जानो हे सिबिसाफोर बिनि दोंसे सल' आं खोन्थानि सासे राजा दंमोन मुंदांखा गेदेमा मुलुगनि राजा जोबोद गियानि गुनि फालियो जोबोद फोरजा जेरैबो आखा फाखा मुङा बिनि चित्रकुट राजा नाथाय दुखुनि बाथ्रा बे राजानि फिसा गैया फिसानि थाखैनो रोजासे बिजि लायो उदाया फिसा नागिरना बायदि फुजा होथिंलाबायो जा जैग' होथिंना थेवबो फिसा मोना बियो बरादनि लिरनाय गैखाया नालाय बहमोन फिसा गैयि सुबुंनि समान दुखु गैया फुजा फोरबो बेनि मोदायाबो नाजावखाया फिसा गैयि सुबुंनि जोनोमानो फैमाल जायो बेखौनो सानख'ना राजाया दुखु नाङो बियो जानाय लोंनाय सानखि हर दुखु अराय बोरैहाय फिसा मोनो बिनिल' जिंगा दहा सिमां मोगथां फिसाल' नुनाय जाबाय धोरोम गियान गासैबो बावलांबाय ओइ फिसा फिसौ गैयाबा जोंनिया जामारो मानसिया जोंनिया नंगौना मायबा मोनसे जायोब्ला है साला धोरोमासो डाइरेक्ट दायनां बेखौ सिबिनायनि साला लाबसो जानांगौ लससो जादों नाङा थां साननाया सिबिनालाय मा जानो सिबिबाय इनिफ्राय साननाया जाफुङाबा जोङो मा साना थारमाने आंहादि दग दोङो बेखौ साना जों इसोरासो दं खालि इसोरासो दं इसोरा काना इसोरा नुवाखै किन्तु नोंदि गाज्रि खामानि मावनायनि फिथाइखौ नों मोनबाय थादो नों बेखौ बुजि मोना जों साननानै नाया गले गले जोङो गुबुननि दखौसो बुंहरबाय थायो होननानै बुंदों आरो थिग बै चित्रकुट राजायाबो राजा जानो हागौ थेवब्लाबो बिया गथ' गथाय गैयामोन किन्तु इया बे बाथ्राखौ बुंदों सिगांनि माबाया बरादनि लिरनाय फिथाइखौ मोनदों जे बियो मोनगासिनो दं आरो इयो मोगथाङाव मावनायबो जानोबो हानाय एख' माबा दे इ माबानिना आरो जेंना आरो इ मोनथाम माबानि मुलुग गिदिंना फिसा मोननाय राहा नायो
जायखौनो लोगो मोनो बिनावनो सोंथिङो सानसे समनि बाथ्रा खोनासं सुबुंफोर अंगिरा ऋषिया फैयो राजानाव थोंगोन नुनानै राजाया आथुरै बरायना फज'यो नेम बायदि जाहो लोंहो मानजों सिबियो उनाव ऋषिया राजाखौ दिदोम संबाय हे राजा मानि थाखै खाफाल मोनदा नोंलाय मानि आंखाल नोंहा जेरैबो दंखायो उजिना रायजोफोर जाधोन दौलत गैखाया जेंना मा आंखाला नोंखौ एफाग्राब दुखु दाहा होदों मानिबा दाहायाव गोसोआ नोंनि गाबखांदों ऋषिया बुंबाय खिनिखो राजा मा आंखाल जादों नोङो नोंहालाय मा आंखाल नोंनि रायजोआवथ' जेनिबो आंखालानो गैया नों मानो मोखां सोमसोम मानो नोङो बेबायदि दिदोम थाबाय थायो नोंहा मा जादो बेखौ राजाया संबाय हमदांना मोनबाय जोंनिया मा गथ' गैयि सुबुंफोरखौ जों कुजात्रा होनना कुजात्रा सांग्रेमा बायदिसिना बाथ्रा फुङाव नुबा कुजात्रा जायो हामा जे जायनि आखाइनिफ्राय इसोराबो बावथाय जाया ओरै रखम जों दा ओइबायदि मानसिखौ जों मा खालामगोन होनबा गारना दोननो फायनाङा होनना बुंनोसै आरो दोननाया बेनिखायनो गाव कर्म गाव फिथाइ गाव कर्म गाव फिथाइ इनि मोनगोन जोंनिया जोंनि बाथ्राखौ खोनाना राजाया दुखुजों बुंबाय मा बुंबावनो ऋषि आंनि बे दाहानि बिलाइ नों गावनो उन सिगां बाथ्राखौ मिथिगोरा लैजानि बाथ्रा बुंथावा आंनि हांमा दाहारा राजाया होनबाय ऋषिखौ इन्द्रपुरनि बांसिन दौलत दङ बुंफबना गराय मैदेर सना रुफा उसिफावना थेवबो आंनि बे गोसोआ मानोबा गोजोना फिसानि आंखालाव थैदों बिखा खामग्लिना नाय होमबा फिसानि कारने किमान जाला जन्त्रना या न किसुमानाबो फिसा मोननानैबो फिसाखौ थारमाने नाङा थारमाने ओरैबायदि अत्याचार खालामो माबा खालामो ओरैबायदि खनानि आंखाल गैया जानाय लोंनाय आंखाल गैया हाथि घराइ मैदेर जेनिबो आंखालानो गैया होमबा जोंनिया मा नोंहालाय मानि आंखालनि बाबारे मा दुखुलि नोंहालाय जोंनिया ओरैना होमबा ओइ नोङो बिल्डिं गंसे लुबाय मालाय बिल्डिं गोदोरथार गंसे लुदोंलै मास्टरा सिन्था गैया मालाय साख्रि दङ इयाबा मा सिन्था जों थोंजोङैसो नुहुरबाय सिन्था गैयि मवासो मा इसे मिथिगो दा दा जोंखौबो बुङो बेलेगा सिन्था गैयालै नोंसोरनिया मालाय आंखौथ' मा होना दग्रायालाय मा सिन्थाल' गथ' खाथामाया सिदा सिदा दौलत रां रुफा आंनो मा खालामनो फिसा गैयाब्ला उदाया गासै जुजाय जेनो बेखौ खिन्थु मिथिखा दै गांनाय सुबुङा ओंखामजों गोजोना जेसेखि जाया मानो गांगानाय मोनखाया जोंनिया होमब्ला नाया माने खासे गथ'खौनो थै नोङो होननानै बुङो रागा जोंबा हमथानो हायाबा बिमा बिफा जाना गथ'खौ एकदम अबिहाब होथारनानै गोसो बिदिनो फिसानिल' हाबिला आंनि गोसो
बेखायनो राहा होदो रिसि नों आंखौ अनना नांला नङाब्ला बंस'आ सिलिंखार जाथारनोसै आगुनि बंस' फोलेर नरकआव गोग्लैनोसै इदि बुजिथारला थारमाने जानांगौ आं नोंनो बेखौनो होथारगोन रायजो धोन नांगौब्ला गासै बावगोन थेवबो नों आंनो फिसा मोननाय राहाल' होदो बे नोरोग बेहेरनिफ्राय आंखौ बोखांदो रिखिनिलाय मानो नांगोनलै बे रायजोखौलाय ना थेवबो बाथ्राखौन बे आरो हे सुबुंफोर राजानि राव खोनाना मुनिया सानो शास्त्र बोसोन बावबाय दुथां राजाया होनि आं राजानो फिसा सासे मायाजों मोहिथों उनाव बे फिसाया गोमाना दुखु जाबावथों दुखुसो जाबावथों इ जेरे नागिरदो ओरै होगोन आं खिन्थु इयो फिसायाखौथ' मोननाय माबा गैखाया इया गैयाब्ला दुखु जाबावथो नङाबा जे एकदम रायजोखौनो गारथारगोन जुदि थैनानै होयोब्ला बि बांसिन दुखु जाबावो मा आंगासो जालांगोन आरो बे फिसाखौ मोनोब्ला थाबाय थायोबा बे रायजोखौनो गारगोन थारमाने एबार आरो माबा सिगोन आरो थारमाने फिसानि दाहायाव इसोरखौ बावबाय आसार बिसार गासै नागारजोब्बाय बे समाव बोसोनब्लाबो मानिना लाखाला बेनि थाखाय फिसानि जौसिन बेनो जेबो गैला बिदि साननानै ऋषिया राजाखौ गुरै बुङो हे राजा जिंगा दासि मोनगोन फिसा नोङो सिगांग्रो लाबो नों आंनो फिथाइ थाइसे होनि आं दिनै नोंनो फिसानि राहा थोजासे ऋषिनि बोसोनाव राजाया फिथाइ होफैयो मुनियाबो फिथाइखौ जावरिना गथायो बुङो बे नै राजा गिबि रानिनो नों बेखौ जाहो अब्लानो मोनगोन फिसा जिंगा दासि नोङो रिखिया बे फिथाइखौ जारिनानै रानिनो जाहोनो होलाय फिथाइखौ होनानै ऋषिया गिदिंलांबाय राजाया खुसिजों रानिनो फिथाइ जाहोबाय फिथाइखौ जाना गमामा रानिया दोरसिबाय दोरसिनि उदिस मोनना राजाया रंजाबाय अखानायै सोराङो बिदिनो दिनाबो थाङो रानियाबो जि दानजि सानाव फिसा उजियो नोंखौला हरदो दैखौ गाबोन लेंहरथारदो नोंखौ खुसिजों राजाया सिमांजोंनो उसिया जासे सारो जेनेबा नख्रांनि अलंबार दांनो मोनथारो इमान गोजोनदो गोजोन इखि गैला राजकुमारिफोरा गोलै माबायानो गैला इखि खबरानो लाला गैला रायजोआव मा जादों मा बेरदो गैला गथ'नि मोखां नुना खुसिनि सिमा गैलिया
जे रानिखौ बया अनसिगोन दा अराय सान गथ'जों थायो जेबो मिथिलिया गैलानो बावगारबायानो इयो थारमाने फिसाखौ मोनना गेदेरखौल' अनग्रा जाबाय उदै माखासे रानिखौ नायफिनला जाबाय नायनाय सभा चरित्र मा जालांदो बेखौनो लाना रानि माखासेया दुखु नाङो बेखायनो बिसोर गथ'खौ फोथैनो सोलियो बिदिनो सानसे गथ'खौ बुथारना दोनबोला बिस मुलि दौखुमाना फोथैयो इनायै इलेला आरो इया गथ' मोननोनो गोनां गैखाथारा बरादाव मात्र इखो बुजायनो थाखायसो थारमाने इ गथ'खौ हरथ'दो साननो हानाय जाथों होननानै खासे राजा नोंदि बेनिखायनो बुथाराखै नङाबा जे बे रानि माखासे रानि गिदिरखौ अनसिननाय जाबायना दाव दावनो बाखि गेटाखौ अनला नायफिनला इयावनो खनिया हाबबाय आरो उनाव बिमाया जेबोला गथ'खौ नायबाय नुबाय बे गथ'आ थारैनो लेला थैलांबाय लोगो लोगोनो रानिया लुथुब गोलैबाय हा फिसा होनना गोथैखौ गोबाना गाबबाय बाथ्राखौ मिथिना राजाफोरजा बयबो गाबो राज अन्दरनि नरनारि दावराव जाजोबो राजा रानिया बिखा सौयै सौयै बिरनाय गाबबाय राजकुमार थैनि बाथ्रा इनायनो गाबो सिबाय हायाव बागिना जोङो अहंकार नङा होमबा इसोर जोङो सुबुंफोरानो इनाय अहंकार आरो जोङो माखौ लानानै अहंकार खालामो जों बेखौबो मिथिया जों बावना थायो बयबो नङा होमबा खिन्थु जोंहा मा दोङो इखौ जों साना जों कन्टेक्ट बुस्थुफोरखौनो लानानै बया अहंकार जायो जोंनि जिउआनो खन्तेकिया खाननैसोनि थाखायल'थार अरायथा नङा खिन्थु जिउखौ मोजाङै सामलायलांनो बावगारनानै सानालासिनो सम्पति धोन दौलत बायदिसिना थाखा फैसा लालसा गासै सम्पतिखौ जोङो नांगो दब थैलांबा गैलाबो नङा होमबा सानैनि इफोरखौ होसोनानै निजिखौनो बावगारो दा बे बाथ्राखौनो होनना बुंदो थैनायनि उनाव खावनो गोनांबा इयाव फैसा होनानै बायबावनोसो नांगौ जों बेखिनि जायगाखौबो होखायानो दं दा बेथ' जोंनि नङा होबाय माने बायबाय दाख्लै सासे मानसिया होनदो आंनि हायाव आं हाखर जादो नोंहा मा जादो इमान अहंकार नोंनि हा आंनि मियादि पाट्टा हा मियादि पाट्टाबानो लांनो हागोन इयो बेखौनोथ' थैनायाव आंनि मियादि पाट्टा हायाव हा जादो नोंहा मा जादो ओमफ्राय नोंनि हा इयो आंनि हा सोरनिथो रखम मोनदो बेनिफ्राय बुंबाय आदसा नोंनि हाबा नों पारमिसन लायना जावदोंना जावाखैनो सोरनि पारमिसन लानांगौ आङो आंनि हाखा सोरनि पारमिसन लानांगौ बन्द' खालाम होनो बन्द' खालामा नोङो जेल जानो होमबा नोंनि हायावनो नों हा जावदो नोंखौनो जेल जाहोबावगोन होमबा नोंनि बोरै जाखो जोंनि हिसाबा अंकआ बोरैबासो जाहैबाय अंकआ बोरैबासो जायाखै आंनि हा आं हा जावदो आंनो जुदि हा जावनानै जेल जायोबा जानांगौबा माथो इनि हा जाखो होमबा नायदो माखौथ' होनदों बे हायाबो जोंनि नंबावा
आरो बे हायाव जोङो थानो थाखाय थाइनै गरसेबा फैसा होना बायनासो जों बेयाव बिलिं जानांगौ थादो थादो थानो गोनां जादों जोंनि हाबाथ' जों बायनो नांलामोन बायनो नांलामोन लास्टाव थैनानैबो बारबाय बावनांगौ एकखौथ' लांनो हाखायानोखा नोंनि आंनि न' राजानि बेलाय नुना आइलों मुनिया फैयो फैलायबाय दिदोम रावै गियान बोसोन होफैयो बुङो बिसोरनै राजा दागाबसै नोंसोर कालनि मैया फाव गेलेनाय फावसो बेफोर फिसा होनना जायखौ दुखु दाहा खालामदों बिमा सोरमोन नों बेखौ सिनायामोन नोंबा सोरमोन बेखौ दा सोर मिथिहानो मिथिस' हाया रावबो बबेनि फैखोनो बेखौ माबादो आरो दे सोर मिथिनो दिनै जोङो गाज्रि मावबा गाज्रिनि फिथाइखौ मोनथारगोन खि मोनथारगोन मोजां मावब्ला मोजांनि फिथाइखौबो मोनथारगोन खि मोनखाथारगोन खिन्थु बे मावनायनि फिथाइखौ दा नङाब्लाबो उनावबो मोनथारगोन जोंनि मावनायखौ सोरबाया मोना आरो ओरैबायदिहाय जे आं गाज्रि मावदों खिन्थु आंनि मावथायजों बै सोरबा गथ' खासेखौ आंनि न'खराव जोनोम होनानै बै गथ' खासेजों आं दुखुखौ आंखौ मोनहोगोन ओरैबायदि लाबो थारमाने माबाखौ बरादजों आरो इनि लोगोसेनो रिफि होयो इनि लोगोसेनो आरो हिनजावाबो हिनजाव थायोबा हिनजावाबो ओरैहाय दुखु मोनफानांबाय बेबायदिनो ओरैबायदि नोंहा गोजोन दोङो नंगो खिन्थु नोंहा ओइ नावमान बुस्थुखौ मोनथारगोन बोरैहाय मोनगोन बेखौ मालाय बानायखाना दोनखादों सोरनि दारै मोननांगोन नों बेखौ आं सोरनि दारै मोनथारनांगोन बेखिनिखौ एसां बोसोर एसां टाइमाव आं बदनाम मोननांगोन जोंथ' मिथिया मोजांखौनो मावबाय थादो मब्लाबा नावमानावनो मिस जानानै बदनाम मोनदेरगारगोन बानायखाना दोननाय थायो इफायदि माबा थानाया इफायदि माबा थानाया लिरखानाय थानाया कुनु दिन खारग'आ इ गादलिदखागोन आरो नंखायनो दैबाना दाहारनि जेरै जाबोर गिदिं सोरो गोजावलाय गोदोलाय जेनो जाबाय दंसो सोरबा फोनारि जाना जोनोम मोनफैयो सोरबा पापि दुखुथिया उजिना फैथाङो जोलैनिफ्राय बिफांनिफ्राय जोलै थैलाय उजिलाय जाबाय थायो गले गले जेलासिम बाथौखौ सिबिनो फुजिनो रोङा अब्लासिम कालनिफ्राय जेबो बारग'खाया जे जोङो जाबाबो लोंबाबो माबा मोनसे मावबाबो जों इसोरनि नाम लानो सुंग्रिनो बावगारो रोङा माने अयभाग नङाबालाय लानो हाया जोंहा हुदा थानांबाय जेरै शंकरदेबनि जितु बापमोना प्रभु इसोर कृष्ण राम राम आरो गासैबो बिथिङावनो इसोरो इसोरनि नाम लायागौ माने कुनु मोनसे खाम जानोसै कृष्ण जाया आरो न'निफ्राय ओंखारलाङा मुवाबा थांनो गोनांबाबो नङाबो खिन्थु जोंनियाबो जुदि जोंनि बर'फोराबो जुदि
गासैबो जुदि हिनजावफोराबो खाम संनाय समावबो हे सोर होननानै बनखौ थरसे नारसनना हरबाबो बिबो इसोरनि नाम लागोन गोथार जाबाय गोथारानो जाबाय नङा आसलते हिनजाव माइन्द माइरं हुनायावबो इखौनो बुंनो सोर बिमा माइनाव होननानै खनसे होबाय बियावबो माइनावा गोजोनबाय सुनायावबो खुलुमनांगोन बेनिफ्राय हुनाय सुनाय अर सुनायावबो नों बरियाके मोननायाव लागै जों जुदि इसोरनि मुंखौनो गोथार गोरबोजों जुदि बुङै सङोबा खावोबा बेलाय अमृत जाया म'आ बि जाबावनो बे अमृतानो जाबाय जोंनिया सानो न' मा बुंगोन दा ओइ माहेन्दोआव माइरं हुनायाव मा होनगोन ओरै होननानै जोंनिया सानो न' एख' फाया दं जितानखिनि हुदा खालामबाय थागोन अट'मेटिक ओरैनो हारसिं फैबाय थागोन आरो नों जुदि खरङा माइरं हुनायाव प्रथम माइरं हुनायासो जाबाय नालाय खुलुमबाय आरो इसोर आइ बिमा ओमफ्राय दंखलावबो सुनायावबो दै नारनायाव खेबसे खुलुमनांगौ आरो खान्थाव सोनायाव खुलुमा होमबा खुलुमनायानो आरो खान्थायाव खुलुमबाय ओमफ्राय जिथा अरखौ जरायगोन ओइ अरखौ जरायनायावबो खुलुमनासो अरखौ नारना हरनांगौ थारमाने सब इसोरानो जमा जाजोबना दोंनायो माने बे मा जागोन बिदिगोना अमृत जाहैगोन थारमाने बे बुस्थुआ जोंनिया बुंनायाव खमायनांखोना दुखु नांखोना मेंखोना देसालिया सुखांबाय रायसनबाय थाबाय बस लगायना देसालिखौ थसखांबाय सोर होननानै लगायबाय जोंखोना जोंदि जोंखागोन जोंनि खायसे हिन्दुफोरखौ नुदों जि आजादि इसिङाव खामफ्लाय लानानै अर खाम संनाय बेखौथ' लेखिसारा हामा मोनबाबो आं बुंबाय दोगोन हामा बेनो राजा गसाइनि गेलेनाय फावमैया बाथौआ सोरजियो फालियो फोथायो मिथिया जेरै दुखुथियाफोरा हाद्रिखौ फिथा हमदों उनाव गेलेनो बाब्ला जोफ्लेना सेफायदों फिसा फिसौ बिदा फंबाय रावबो आंगो नङा रावबो रावनि नङा रावबो नोंखौ फोथाङा गति फिसा थाया मानोखौ बोखांनो हाया जेरै नोंनि सुजें गुबुना आखाइ खना होखाया जोंना टकसो खालामनो फैदो नालाय जे फावथिना बाथ्रा बेखौनो बुंदो जे जोंहा न'खराव 10 जन गथ'फोर थानो हागौ 10 जन गथ'फोरा आं थैबाबो थांफाया आं दहायनो माथो होनदों आंहा रावबो रावनिबो नङा हिनजावखौ जोङो आमुक गामिनि हाबा खालामदो हाबा खालि दौरिया बुंदो आं बुंनाय बुं दौरिया जाबाय इसोरनि खाखि दौरिया बुंलांदो हे आफा इसोर बोराइ बाथौ हिनजावाबो हौवाया बुंदो हे आफा इसोर बोराइ बाथौ दिनैनिफ्राय जों खानायजों सासे जाबाय रायजो राजा खिथाबाय थाबाय दिनैनिफ्राय नोंनि दुखु आंनि दुखु खानायजों समान नायफिनलायगोन संसार जागोन दिनैनिफ्राय नोंबो आंनि हिनजाव आंबो नोंनि हौवा समायखिरा लाबाय हाजार समायखिरा लाबाय खानायजों खासि जाबाय दिननिफ्राय मब्लाबा खानसे हिनजावा दब थैलांबाय हारसिं जाबाय हौवा थांफानोसै ना बेबायदि बेनिखायनो रायजोफोर जोङो दान्दिसेनि थाखायल' सफायदों नङा होमबा दे दुखुनि गेजेरावबाबो जों गोजोन लालायबाय दान्दिसेनि गेजेराव फैनानै जोङो फावथिना खालामफैदो जोङो बयबो निजा फाव खालामदो सोरबा बिमानि सोरबा फिसानि सोरबा बिफानि सोरबा फिसाजोनि बयहाबो निजा फाव खालामदो फावथिनाया जा निजा पार्टआ निजा जोबबोला बयबो निजा थांफिन फैनायावबो हारसिं फैखादो थांनायावबो हारसिं नाटकानोसै आरो नाटकनि जोङो रावखौबो राव लांफानो नाटका जोब्बा जाय जेरै आगो थांबाय मोनलाय नाटकखौ मोजां खालामलांनो थाखाय बै नाजानांगौ मोजां खालामोब्ला नोंहा नाम मोनबाय थागोन नाटकखौ मोजां पार्ट खालामोब्ला ओइ किसुमाना मोजां पार्ट खालामनायफोरा मोजां नाम आमखाय बाप मोजां पार्ट खालामदोंलै दाखुबाथ' दांबायसो बेखौ दांथारनांगोन बाहायबाबोथ' उनिल मेनेजारखौ खाथियावनो गाबख'बाय थायो बयबो नाम लायो न'
थिग बेबायदि आरो बेबायदि बुस्थुआ थिग बेबायदि आरो बेनिखायनो जों मोजां मावनो नाजानांगोन धोरोमा जोंखौ बुंदो जे माया मुंखौ गारथ'नानैब्लाबो जोङो इसोरखौ गोसोखांनो खिथादो जों दान्दिसे समब्लाबो इसोरखौ जेब्ला नों गोथार गोरबोजों खेबसे गोसोखांगोन अब्लानो नों जिउखौ गोजोन मोनगोन होननानै बुंदो थारमाने जेब्ला बै गोजोनानो नोंनि जिउआव थुलुंगा होगोन होननानै बुंदो बिखौ मिथिना राजा फिसा गासैबो बावनांगौ गारदो गावनि जिउनि थाखाय इसोरखौ गोसोखांदो बिदियै जेब्ला आइलेङा गोबांनो बुंबाय राजाया अब्लासो बाथ्राखौ बुजिनो हाबाय बुजि मोनबाय दासै आमाइसियाबो रुंसारि जालांनाय आमाइसियाबो दिनै फिसाला गालांबाय हिन्जाव गालांबाय बिहामजो गालांबाय फिसौजो गालांबाय बाय बाहागि गालांबाय नंगौना नङा माखासे गियाथि सोमोन्दोनि गासैखौबो गारनानै नेवसिनानै ब्लड थांबाय बिमा बिफाखौ हमनानै बाखि गथाय नङा होमबा सबखौनो गालांजोब्बाय जे बियो जाबाय दान्दिसेनि थाखायल'सो जोङो दान्दिसेनि थाखाय गाबदो इयो ओरैमोन मानो गारना थांखो इयो ओरैबायदि खामानि मावोमोन जोंनि न'खरनि गाहायमोन मानो गारना थांखो जोंहा दुखु फायो खिन्थु जों दुखु फायबालाय महा हमथानो हाया नङा होमबा इमालाय इसोरनिनो माबाखा बान्दोखा इसोरनि माने बानायखाना दोननाय नाटकखौ बेखिनियाव लागैल' गानो लागा गालांबाय बे नाटकखौ गाबाय थानाय समाव बि जुदि मोजाङै गालांनो हादोंबा बिनि फिथाइया मोजां जाहैगोन आरो जों मोजां गालांनो हायासैबा जों खिन्थु मोजां फिथाइ मोनहैनाय नङा नङा होमबा बेनो आरो जे बै राजायाबो राजा एसे गिदिर राजा मुंदांखा राजा मुलुगनि गतिके बे राजायाबो मा जानायसै उनाव गावनि गथ'आ थैनायाव बिराद दुखु जाबाय थानाय समायाव दुखु खालामबाय थानाय समायाव जे गियानि मुनिया बेखौ बुंबाय जेब्ला गियान बोसोनखौ फोरोंबाय अब्लासो बुजि मोनफिनबाय नंमारगौ बाथ्राया रावबो रावनिबो नङा बे आंनि मोनसे खिथेरसो लानो फायदोंमोन बे गथ'आ आंखौ बेखौ बुजिना मोनबाय आरो जेरै दा जों दिनै फायदो नोंसोरजों जमा जों रायज्लायनो मोनबाय नोंसोर बैयाव बाहायबाबो बुजिना मोनसिगोन आरो जे मानसिया माबायदि थैयो माबायदि उजिबोखो माबायदि थैलांखो थिग बिदि बाहायबाबो बुजिना मोनसिगोन फिसानि दाहा दुखु गासै नागारजोब्बाय गोथैनि दाहा खान्थि मावफुंबाय सावखांना उनाव बे परमहंसरा राहा लामाखौ लाना गियानखौ सोलोङो आश्रम बासि जालांना दानिया बेखौनो देहायाव बिजिरना नायदों गोसोआ राजा बुद्धिया गिबि रानि बुजिनो बुद्धिया रानि फिसाया माया गियाना आइलों बुंखाबाय मायानि महरजों आन्दायो गोसोआ सानना नाय गोसोआथ' थोखाया आंहा हिनजावखासो दोङो आरो मोजां सिख्ला नुबाय बेखौबो नांबावगौसो जाया होमबा थिग बिदि आरो ओइ बुस्थु मोनसे मोजांथारलै बैखिनि हाखौ मोनबावनायबा ए बिल्डिंखौ लुखांबाय आरो गंसे लुबावनोल' थिग बिदि आरो ओइ दा खुफुरगोन माखै एखिनि हाखौ आं नांगौ दे आं इयाव माबा खुलिगोन गोसोआ बेनिखायनो जोंहा राजा बे गोसोखौनो जों जुदि फुवारबाय थायोबा बे गोसोआनो कालखौ लाबोगोन बुजिबायना अहंकारे अधपतन बिखौ लुबे लुगैबाय थाबा हास्थायबाय थाबा बिनो काला फैबाय गाब्रहैबाय नों इखौ जुदि हमथानो हायाबा गैलाबो बेखौ मिथिना बयबो बाथौखौ मोजां सिबिदों जोबसिगोन दे गोसोम गुफुर कालखौ एरायनो नाजादों
बुं बयबो दहाय आफा नों सिजौमा गसाइ बोर होदो बोखांदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो बोखांदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो बोखांदो जोंखौ दहाय दहाय इसोर दिनैनिखिनिया जोबथ'बाय दाथ' बाथ्राखौ बुजि मोनबाय दा जोङो रावबो रावनिबो नङा थारमाने फावथिना गेलेनो फायदा आरो साननैसोनि खार'नै जोंनि रुंसार जि जालांबाय हामायसाया गतिके बाथ्राया बेनो जे मानसिया उजिबा थैखायो बेखौ साननांसिगोन जोङो आरो बेसेबां मोजां बेसेबां हामा मावलांखो बियो बिनिसै नङा होमबा बियो बिनिसै दा बियो जाहाथे मोजां थाहैनो हायो बेखौथ' जों नुहुरलाबो मवा दोनहैयो मायाव दोनदो मा जादो मिथिला मात्र जोंनिया बेनो मा इसोरनि सायाव फोथायनायजों जोङो आर'ज जोंनिफ्राय थांनाय जाहाथे इनि जिउमाया आलो गोजोनै सोरगो रायजोआव बेखौल'सो आर'ज थाहैनो खालामनो हायो बेखौल'सो जों आर'ज खालामो जायखिजाया बयनिबो खेथ्रआव गावनि मावनायनि सायाव मावफिननायखौ मोनहैगोन आरो दा जों कामनाल'सो खालामनो हायो नङा होमबा मोजाङै थाहैथो मोजां जायगा मोनथो नङा होमबा बेल'सो जोङो दा जोङो बुजि मोना बराद दायावसो थांखो ना ग्रहर दायावसो थांखो ना मोगथां दायावसो थांखो बेखौ जों बुजि मोनो मिथिला इयो गावनिसोसै आरो मोजाङै थायो जोंनिया इनो दा जोङो इसोरनि सेराव आर'ज जेन सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों बेनो आरो न'खरनि बायदिसिना दुखु खैफोद निदाना जोबस्रांथों बेनो आरो दा बै धोरोम बिजाबखौ बेबायदि समाव बै न'खराव जुदि फरायोब्ला थारैनो थारमाने गमामायैनो गोजोन मारोनो जिउआ बिराद गोजोनोनो आरो गोजोनोब्लानो इसोरा गोजोननाय होनना बुंदो इसोरा गोजोनोब्लालाय आरो मा नांबावगौ बेनो आरो बुस्थुआ